जों साइमानो फेसबुक काisa ग्रुप दंमानि ग्रेटर tipraland नै आमो जों मियानि सिमिनो जों नुगै मानलिया आ जागाओ 54,000 borok दंगो मेम्बार्स ताबो खै जों रुतुकफानो आमो जों सार्च खाइ नायफानो जों आमो नुजागलिया अ ग्रेटर tipraland ग्रुप कारि नाय तिप्रासा एक्सप्रेस नो संगै नायमानि बे नोंनि थांगा हनै साव हंगा आमो बाहायके बे नों मा क्लाइ जों आमो साइमाना नांनाय तानि हमले चिनि तिप्रासा रंनि तेबो गोबां मानो फेसबुक ग्रुप दंगो नरो गुगल थांगै सार्च खाइ नायदि ग्रेटर tipraland फेसबुक ग्रुप नै जे साकाव सगां फायो आरो नो क्लिक खाइ नायदि आरो सजों नुनाय ग्रुप नट अवेलेबल इन इंडिया This is because we complete with a legal request to restrict this content नै माने ओ ग्रेटर tipraland नि ग्रुपो जे कंटेंट जों आजागो भिडियो शेयर खालायो कुन कासासे वेबसाइट नि फानंखा जिसानि फानंखा जों जतो बरक सिनिया बरोबो आजागो शेयर खालायो किनरो आजागो वासो वासो नुगै माना हामे कंटेंट नबो शेयर खाइजागो हंगा आमनि तिफानो आजागो रेस्ट्रिक्ट जाखना आमनो जे ग्रुप स्लामनाय ग्रुप एडमिन रक मानाय कोंनाय बमो कंटेंट हामिया बियांनि बरक नो बरक आरो जয়েन खालायनाय खालायरिया आमसुना आं कोइने मसुंगो हामबाय।